खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि रंजालि बसुमतारी इउटुब चेनेलाव फिन खेब बरायहरबाय। दिनै जोंहा मोनाबिलि टाइमावसो मोनसे खाबु मोनदों। बेनो जाहैबाय 2023 31 लास्ट डिसेम्बरखौ बिदाय हरनो थाखाय जों दिनै मोनसे माबा खालामदों। बेनो जाहैबाय एनथाब जादों जोंहा। एनथाब एवनानै माने आङो मोनसे खामानि मावदोंमोन नालाय, ओमफ्राय बेखायनो गावनोहाय आंनो अरदाबावनो आराम जिरायनानै एवबाय थागोनलाय गुदुं गुदुंनो होननानै गावनो एवबाय आरो हासबेन्डआ। एवथोंसै, मोजां मोजांबो एवनो रोंखायो बियो, बोसोरफ्रामबो एवखायो। आं सोलाबाबाथाय गावनो एवबाय थाखायो आरोना। ओमफ्राय बेखायनो गोजाम बोसोरखौ बिदाय हरनो थाखाय दिनै बियो एवबाय। नायलांबाय थादो नोंथांमोना, आरो लोगोसेयैनो जायफोर आंनि चेनेलाव गोदान लाइक खालामदो आरो अननानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होलांदो लोगोफोर। आरो कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय, आंबो थांनानै खालामहैफिननांगोन ना लोगोफोर। नायलांबाय थादो दिनै भिडिअआ माबायदि जायो। भिडिअखौबो थाब थाब लाबोबाय थानो हानाय जाया लोगोफोर, माने गथ' दं नालाय, फिसाजो दं नालाय। ओमफ्राय दसे नायलांबाय थाथ'दो लोगोफोर। भिडिअखौबो लाबोबाय थानो हानाय जायाखै, मानो होनबा न'खराव बिराद खामानि जादों जोंहा। ओमफ्राय मा होनो, गथ'आबो फिसाजोआ लोमजादोंमोन नालाय, बेखायनो आङो खामानि दामानिजों नोंथांमोना खायफा खायफा मिन्थियाबो जानो हागौ। सोरबा सोरबा बेखौनो मा होनो, बेखौनो सिथावबो होनो, एनथाबबो होनो आरोखि। ओमफ्राय दा आङो बेखौनो बिजिरनो थांदों लोगोफोर। बेखौ होनो एनथाब। एनथाब होनो दे बेखौ लोगोफोरनि। एनथाबा माबोरै मानिफ्राय जादों नोंथांमोना मिथिना मिथियाथाय, खिन्थु आं बेनि बागै एसे मिथियो आरो आं बेखौनो शेयार खालामसै लोगोफोर। मा होनो, एनथाबा जाहैबाय, जोङो एनथाबखौ माबोरै एवो होमबा, ओरै आखाइजों ओरै आवहाय आवहाय इदि हरनानै ओरै एरनानै ओरै थाबो आरोखि। ओरै एरनानै ओरै थाबो। दा बेखायनो ओरै एरनानै थाबनायखायनो जों मा होनो, एनथाब होननानै बुङो आरोखि। ओमफ्राय
बोरायखौनो होबाय आरो गथ'नांगौ थै दे दे हमनानै जादो संनायासो गोदै गैयानो Papa, no गोदै yang गैखाया papa, aku untuk papa. जादो दे